गुबुनखौ जोङो थट खालामफ्लाङालासिनो जोंनि इसोर जिसु ख्रिस्ट'आ बेसेन होनानै बायनाय सना रुपानिख्रुइ दामिसिन लाक्जारियास मुवाफोरनिख्रुइ दामिसिन जोंनि जिबन बेखौ दाम होनानै जिसु ख्रिस्ट'आ बायख'बाय। बेखौ जोङो मालायनि गुलाम खालामदोंबो जानो हागौ। सोरबा ड्राग्स एडिक्टेड जानानै उरां फारां गावनि जिउखौ नस्थ' खालामदों जानो हागौ। सोरबाफोर एलकहल एडिक्टेड जानानै गावनि जिउखौ उरां फारां नस्थ' खालामदों जानो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बेखौ जोंखौ संसारनि संख्रिजों हयथ' जोङो सासे हिखित नङाबो जानो हागौ, जोङो अहिखित बेक्ति जानो हागौ, जोङो गुन गोनां बायदि जोङो समाजनि नोजोराव गोग्लैयै बेक्ति जानो हागौ। तथापि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ भेलु गोनां जे संख्रिजों तुलना खालामदों। जोङो बिनिफ्राय सोलायनो इच्छा खालामनो नांगोन। सोरनिबा गुलाम जानानै दङब्ला, सोरनिबा न'खराव मावनायनि बाथ्राखौ आं बुङाखै, सोरनिबा न'खरजों दाहोना थानानै खामानि मावनाय गुलामखौ आं बुंनो थाङाखै। नाथाय जोङो ड्राग्सफोरनि गेजेरजों जोङो गुलाम जाजानो गोनां जादों। एलकहलफोरजों जोङो बेंजानो गोनां जादोंब्ला, गाज्रि जिउफोरजों बा गाज्रि गोसोफोरजों लोगो लाज्लायनानै जोंनि जिबनफ्रा नस्थ' जादोंब्ला, गुलाम जानानै दङब्ला, बेनिफ्राय जोङो उदांस्रि मोननो नांगोन। बेनिफ्राय जोङो थख' जानो नांगोन। अब्लासो जोङो जोंनि जिउखौ दाम भेलु गोनां हिसाबै जों बाहायनो हागोन। समाजनि नोजोराव जोङो भेलु गोनां सासे बेक्ति हिसाबै गसंथाबनो हागोन। जोंनि जिबना ओरैनो नङा जे जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ साधारन बेक्ति हिसाबैब्लाबो जोंखौ हामायन नंबां जाबांजों जे बाहायनायखौ इच्छा खालामाखै। बे जिउखौ ओरैबायदि मोनसे भेलु गोनां हिसाबै जोंखौ थांना थानो, बिनियाव बिसासाव नांथाबनो, बिनि खामानियाव परिचर्याव बांसिन गोसो होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बे संख्रिनि गेजेरजों इनकारेज खालामदों। आरो जे जिसु ख्रिस्ट'नि जे आत्मिक बिखयखौ जों सिन्ता खालामोब्ला, जे सामारियारि आइजोनियाव जिसु ख्रिस्ट'आ दै बिदों आरो बे दै बिनाय समाव बे सामारियारि आइजोआ सोमोनांदों। हाब, बे जुदायारि मानसिया जोंजों थाजाबा, जोंजों जाजाबा, जोंजों बाथ्राफोर रायलाया, बेबायदि मानसिया आंनियाव मानो दै बिखो सानदों सामारियारि आइजोआ। नों नाबि नामा होननानै बुंबाय। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंनि बे दैखौ होयोब्ला आंनि गांनाय जे आं दै गांदों बेखौ होयोब्ला आं नोंनो गोथां दै होगोन। आरो जे गोथां दैखौ नोङो लोंगोन बे गांथारनाय नङा। नों अराय सम गांगागोन आरो नोङो दैखौ लोंबावनाय नङा। बे बाथ्राखौ जेब्ला बे सामारियारि आइजोनो मिथिहोबाय जिसु ख्रिस्ट'आ, अब्ला सोमोनांदों, मा जाथावगौ? अब्ला बे दैखौ होनो हागोन नामा गुरु नोङो आं? बेबायदि बाथ्राखौ सामारियारि आइजोआ बे जिसुनियाव बुंफिनदों। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे फिजिकेलि गांनाय दैखौ बुङाखै, जिसु ख्रिस्ट'आ फिजिकेलि लोंनाय दैखौ बुङाखै। बे आइजोनियाव दै बिदों आरो बेदोंनो बे आइजोखौ जे गावनि जे आत्मिक बिनि परिचर्यायाव बा बिनि बिस्साहि जानानै थानायनि बिखयखौ बियो बेयाव बुंदों। अब्ला जोङो जोंनि जिबनाव, जोंनि मावनाय दांनायफ्राव, जोंनि न'खर खुंनायफ्राव आत्मिक जे स्पिरिचुवेल जोंनि जिउ खुंनाया गोथौनिफ्राय गोथौ जायाखैब्ला, अब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ बिसास खालामनानै जोङो भेलु गोनां जोंनि जिउखौ लानानै जों आगान सुरनांगोन। जिसुजों लोगोसे जोङो थानो नांगोन आरो बिनि परिचर्यायाव आरो बिनि गासै खुलुमनाय सिबिनायफ्राव आरो बिनि खौसे लाज्लायनायफ्राव जोंनि जिउखौ जे बाबनाय संख्रि जोङो बाहायनो नांगोन। जोंनि ओरैबायदि दाम होनानै बायनाय जिसु ख्रिस्ट'आ, आरो बे दामा सना रुफानिख्रुइबो लाक्जारियास मुवाफोरनिख्रुइबो दाम होसिननानै, अराय समनि थाखाय दाम होनानै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनखौ बायख'बाय। जों थैनांगौ दङमोन, जों सैनांगौ दङमोन। जोङो जिसु ख्रिस्ट'नि बे अनसायनायखौ मोनामोनब्ला, जिसु ख्रिस्ट'नि बे दया जे अनखांनाय दाम होनानै बायनायखौ जों मोनामोनब्ला, जोंनि जिउआ
जों मोनफिननाय नङा। अब्ला बे आगोमा जिउखौ जों बबेयाव बाहायगोन? अब्ला बे आगोमा जिउखौ जों सोरनि गलामाव बाहायबाय थादों? सोरनि गाज्रि होननाय बिथोनफ्राव जों बाहायबाय थादों? बेफोर गासैखौ सिन्था खालामनानै जोङो बिफा बिसा गोथार जौनि मुङाव जिसु ख्रिस्ट'खौ जों बिसास खालामोब्ला जोंनि जिबनफ्रा बाहायजानाय भेलु गोनां जे माथाय बाबला 14:4 बुङो, नोंसोरो संसारनि स्रां। अब्ला जोंनि जिबना बाहायजानाय भेलु गोनांब्ला जोङो स्रांहै गसंना थानो हागोन। जों जेखि खोमसियाव थाया मानो जोंखौ उमुखा होननानै सिनाय मोनगोन। जोंखौ जि जायगायाव थाया मानो जोंनि सोराङा पहर जागोन, जोंना थानो हानाय जागोन। जोंनि जिबनफ्रा जे मोजां मानसि होननानै मिथिजानाय जागोन आरो बाहायजाथावनाय जिबन होननानै मिथिजानाय जागोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो जोंनिफ्राय हामजागोन। जोंनि जिबनखौ लेथेर फेथेर जिउ खुंनायखौ हामजायाखै। अब्ला जों साफ्रोमबो जे जोङो ड्राग्स एडिक्टेड जानानै थानाय, एलकहल एडिक्टेड जानानै थानाय, गाज्रि मुवाफोरजों एडिक्टेड जानानै थानाय, सोलायनो इच्छा खालामदों हायाखै, बेफोर गासै गाज्रिनिफ्राय जोङो थख' जानानै जिसु ख्रिस्ट'खौ उनसंग्रा आरो जोंनि जिबनखौ भेलु गोनां हिसाबै बाहायजानाय, जाहाथे संख्रि बादि माबाब्ला कारन जानाय, मानसिफोरजों गाग्लिनो थाखायल' बाहायजानाय बेबायदि जाया। हयथ' जोङो साधारन बेक्ति जानो हागौ, हयथ' जोंहा बेंक बेलेन्स गैया जानो हागौ, तथापिও जोङो इसोरनि नोजोराव बा जिसु ख्रिस्ट'नि नोजोराव जोङो जे बायख' जानाय, अब्ला बे बायख' जानाय एसेबां बेसेन गोनां जिउखौ जोङो बबेयाव बाहायगोन? जों इसोरनि जे फोथायनायाव आत्मिक जिउआव जोङो बेखौ जौगालांनो थाखाय जों सिन्ता खालामो। थेंक इउ।